Ang kay Kolanpur, Satas Kolanpur. Satas Kolanpur. Ang kay Satmol dabar ma. Buba grane yakte tabuk je kaisa mana thangi dong mani. Bose jorate muthangjagi mano o dabi rong no. Ang buba grano ekdom 100% বিশেষ খায়ো বচিনি তিব্রাসন মুথাংনা বাগै যে অর অবুসা অনসন খাইমানে आबोनि बिसिंतै सक्सेस काहिनी बा आंगवान सुको इपिया बा बुबाग्रा तिनोर जों जे फाजक जों नासिङैन दंनाय बिसोर साथंगो ताइ आं बुबाग्रा नचिनि जत तिब्रासा दफानो खियक मानानै है वान सुको बुबाग्रा असुं आगि रगो साइमानो जे दाबि हायाकाबा आमदे हाय रिनाय हिनि सावै अ काम रनो नामजाय आंगे तो माने दिनै बुबाग्रा याकते मिया जे रिनाय सलुसन रिनाय हिने सिमुंबलाय रिजागमान बिसिंतै बोसो जराते कुबै हायकाबा माने मानसुनो निनि खाव बदे हायका मातो आं वानसुको एमने तो मानसुंनाय हिनै थाइबनो सिनि तिब्रासा दफारो तेकिजा माना सिंनाय कारण जों बिसास खायो बुबाग्रानो आबोनि बिसिंतिनो जों मानानै हिवानसुकोटा नों तिनि अ जागाव चाया नों याखाये 3-4 दिन तमनि यागुलो आमदे हाय मानाम थांगु हने निनि बुखाव बदे हायके एक्सरसाइज हायके तंथुमानि फायका एकदम तंथुमा तो सानानो मतो क करै आमसे कै तंथुको साना थाके आं मुक्ति सिन्ति कलायो आमते हाय तंथुमानि बिसि मुक्ति बखलायो त आसके माने बुवाग्रानो हामबाय रे नामु सुंगो आबो पाइपलाय हामबाय निनि मुंखाय आन मुंसार बो कामिनि फायमाने आंगार मनपुनि नों तिनि जागाव तांगे नासिंनाय तलाय तिनि बुबाग्रानो नासिङै दं तिनि बुबाग्रा फाय दाम सानाय नों न तिप्रासारक नि अजे जोंजालनो बुबाग्रा सावै तुमानि बुखाक्ति तिप्रासारक बोसे जरतै थांनि मानो हने वानसुंदरक सारक दा कुसुं कुसुं जुग्रे जोगसि सिदि थांगै मोना हिने वानसुं नंगा नि बररक बोसोरक फायगोना दिनाय तो एमने फायगोना एकथा दस यां गोबां तो गबाय साय खुरमाया निन मुंखाय आनो मुंखाय राजेन्द्र देबमा नों अजा तिनि सातुंनि जरावा तांगे आचुगै दंना नाखा राजेन्द्र मारनो मथान बुगे बेमनि बुबाग्रानो नायसुंलाय तलाय ता नों ब कामिनि फायमाने जोंना जों बाच्चामुरा नि बोसो बररक फायगोना नं नायनि तिनि एकारि फायका एकारि आगे तिनि बुबाग्रा नं नै अजागाव फायै साबायमा नों बते हायके मातं काहा मातं